खुलुमबाय एन जनसन स्टुडिअ दं आं सनत नार्जारि दिनै नोंथांमोननि थाखाय मोननैसो भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो जायफ्रानाखि दासिमावबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरनाखि साबस्क्राइब खालामनानै लाबाय बिथांमोन साफ्रोमबो बिसोरो गोबां बिथांमोननि न'खराव बोरखौ होदों आं बेखौ आसा खालामदों बिदिब्ला फै दिनैनि रादाबफोराव मा दङ नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो। बिसोरनि गाज्रि जानायनि जाहोनाव गोबां भटारफोरा न' फारसे गिदिंफिननांबाय। मख'नो गोनांदि दिनै नैथि खोलोबनि भट सोनाय सानाव आसामनि गुबुन गुबुन भट केन्द्रफोराव इभिएम मेसिननि गाज्रि जानायनि जाहोनाव फुंनि 7 बाजिनिफ्रायनो भट होनो फैनाय सुबुंफ्रा इभिएम मेसिननि खेलिमेलि जानायनि जाहोनाव भट होआलासिनो न' फारसे गिदिंफिनो। मख'नो गोनांदि नगावनि भट रुबार 205 नं भट केन्द्र, जामुगुरि, डिपु, मरिगावनि मजलिया भट केन्द्र, सिपाझारनि गिराबान्दा भट केन्द्र, करिमगन्जनि मोननै भट केन्द्रआवबो इभिएम मेसिननि गाज्रि जानायखौ नुनो मोन्दों। बेराफारसे भट होग्राफोरा बे जाथायनि थाखाय दुखु मोननाय फोरमायदों आरो गोबां भटारफोरा इभिएमनि खेलिमेलि जानायनि जाहोनाव भट होआलासिनो न' फारसे गिदिंफिनो। दिनैनि नैथि खोलोबनि भट सोनाय सानाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि नरेन्द्र मदिआ थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो बे इलेक्शना जोंनि काउन्सिलनि इलेक्शन नङा, नेशनेलनिसो इलेक्शन। बियो बेयाव भारतनि सासे गोग्गो आरो गोख्रों दैदेनगिरि आरो थांनाय बोसोराव जिबादि भारतबर्षनि मोजां खामानि मावबाय आरो बेखौनो लानानै भारतबर्षनि गासै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों आरो जोंनि आसाम आरो बिटिआरनि रायजो राजाफ्राबो बिथांखौनो मोजां मोननानै फिन बिथांनो भटखौ होगोन। नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो नैबे इलेक्शना जोंनि काउन्सिलनि नङा, स्टेटनि नङा, बियो नेशनेल इलेक्शन बियो। दा बेवहाय भारत हादोरनि सासे गोग्गो गोख्रों दैदेनगिरि महरै प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा थांनाय 10 बोसोराव भारत हादोरखौ जौगानायनि थाखाय गोबां खामानि मावबाय आरो बेखौनो लानानै भारतबर्षनि गासैबो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोन्दों आरो जों आसामनि बिटिआरनियाबो। दा बेनिखायनो नैबे बिसायख'थिनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव जे गोजोन फैदों, जौगानाय फैदों, बेखौ अराय सम गोजोर खालामनो थाखाय जोङो जोंनि बिजाथिखौ दैथायहरगोन। दरं उदालगुरियाव दिलीप सयकिया बिथाङा बिजेपिनिफ्राय गसंदों, एनडिए हिसाबै जों बिथांनो भट होदों। क'क्राझाराव जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा इउपिपिएलनिफ्राय एनडिए हिसाबै गसंदों, बिथांखौबो जों देरहाहोगोन आरो नैबे बिसायख'थिनि उनाव हादोर नाङैनो मोनसे मोजां थासारि फैगोन। आरोबाव बे थासारियाव जोंनि गासैबो हारि हारिसाफ्रा मोनसे जौगानाय हादोराव रायजो जानो थाखाय जिखिनि जोंहा माखासे बेबस्था नांगौ, मदद नांगौ, बे गासैखौबो मोनगोन। बेबायदि मोनसे थासारियाव जोङो थांनो हागोन। बिटिआरनि गुबुन गुबुन गौथुमनि आफादफोरा पिपिएफनो भट होनो खावलायदों। मख'नो गोनांदि बड' ट्राइबेल सुरक्षा मन्च, एक्स-बिएलटि आरो एक्स-एनएबि बिथांमोना बर'नि बिसा आरो बर'नि समस्याखौ बर'आनो समाधान खालामनो, बर'नि थामोनथा आरो मोनथायफोरखौ मोननो थाखाय बर'निनो बिसा दुर्गादास बर'नो भट होनो खावलायदों। एनडिएबि एक्स बिथांमोना फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि थामहिनबा गाबोन जानो गोनां जि एमपि इलेक्शन, बेयाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ हान्थि मथनै भट होनो थाखाय जोङो बारग' एनडिएफबि आरो एक्स-बिएलटिनिफ्राय जोङो खावलायहरगोन। दिनै बिभिन्न जायगाफ्राव जोङो थांस' हायाखै, जोंनि साननाय हनायफोरखौ बिभिन्न बर' गामिफ्राव जोङो फोरमायहैजोबनो हायाखै। जों बिथांमोननि खाथिसिम निमाहा बिहरदों। नाथाय नैबे बाइटनि गेजेरजों साफ्रोम बर' फिसाफोरा जेन जोंनि बाइटखौ खोनानानै थामहिनबा गोसोआव थि खालामनानै लाखानाय बायदियै फैबाय थानाय थामहिनबा गाबोन जि इलेक्शन, बे इलेक्शनाव बर'निनो फिसा दुर्गादास बर'खौ देरहाहोनो थाखाय नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो खावलायहरगोन। दिनै बर' फिसाफोरा बेखौ साननांगौनि आरो बेखौ गोथौयै सिन्था खालामबावनायनि खुनु खोथायानो गैया। देग्लाय जोङो सासे बर' केन्डिडेट मोन्दों आरो सा ओनसोलनि सिना जाना सासे बेक्तिखौ मोन्दों। बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नांगोलनि सावगारियावनो भट होगोन जोंहा बेखौ मिजिं थिदों। बेराफारसेथिं गोबां इसुफोर दङ जेरावनोखि जोङो सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव गासैबो हाथियारखौ जोङो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय। बिएलटिआबो बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव आखायाव लानाय हाथियारखौ सरकारनो गथायनानै
गथायनानै सारेन्डार जाबाय। नाथाय बिटिआर सुक्तिखौ जों एनडिएफबि हारसिं खालामाखैमोन, बेयाव एबसुआबो दंफायोमोन। दिनैनि तारिखाव सोंलु ओंखारो एबसुआ माखो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाखो आरो बियो रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैलिया। जोंनि लाम थानाय हा हुखौ सरकारनो गथायनानै एबसुआ सारेन्डार जादों, थामहिनबा प्रमद बर'आ सारेन्डार जादों, जायनि थाखाय जोंनिफ्राय दिनै 100 आरो 60 हाफोरनि थाखाय खाजोनाखौ लाया। दा जों हानि थाखायनो जोङो दावहा नांबाय, हानि थाखायनो रोजा रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जाबाय। अब्ला बे हाखौ जोङो बोरैहाय ओरैनो हगारनो? बिनि थाखायनो जोंनि हा रैखाथिनि थाखाय बयबो बर' रायजो राजाफ्रा दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव भट होगोन। बेराफारसेथिं जोंहा जि समस्याफोर दङ, एनडिएफबिनि जि समस्याफोर दङ, बे गासै समस्याफोरखौ मावलांनायाव सासे बर' केन्डिडेटआ थामहिनबा सासे बर' एमपिआसो जोंखौ गोसो होनानै मावगोन। मानो होनना बुङोबा दिलीप शइकिया, थामहिनबा एनडिएनि बिजाथि दिलीप शइकियाया थांनाय 5 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि बिथाङा सासे एमपिखामोन। मावोब्ला बे 5 बोसोरावनो बिथाङा गोसो होनानै मावगौमोन। नाथाय जोंनि समस्याखौ अबेबा जेंजाबोर बायदियै गारनानै दोननायखौसो जों नुबोबाय। बिथांमोननि जों जेबो 1 इंसिनिबो सहाय आरो हेफाजाब मदद मोनबोआखै। वेस्ट बेंगलनि आलिपुरदुवारनि सिङाव थानाय खरदाङानि फिरियन बर'गावनि अनजालि बिसिया 23/4/2024निफ्रायनो गोमानानै दङ। बिथांनि बिसिनि मुङा निलुनि बर'गाव। बिथांनि फोरमायनाय बादिब्ला बिनि बिसिया आसामनि सोरबा सिनाय मोनै सेंग्राजों रायज्लायबाय थायोमोन। बेखायनो सोरबाफोर नुसनदोंब्ला बे नाम्बाराव कल खालामनो थाखाय अनसुला बिसाया फोरमायदों।